ब्रैथि लकडाउना 31 मेसिम सोलिगोन स' बे ब्रैथि लकडाउना जोबैनि सिगाङावनो हिमाचल प्रदेशआ बाथि लकडाउन हिसाबै 30 जुनसिम लकडाउनखौ बारायफिननाय जाबाय माने एक्सटेन्ड खालामनाय जाबाय स' नोंथांमोना दा आसामाव लकडाउनखौ बारायनांगौना नाङा गावबा गाव बिबुंथिखौ नोंथांमोना जोंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय स' दिनैनि नै भिडिअनि गेजेरजों जों मियानि आरो दिनैनि माखासे गोनां खौरां सावरायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो अननानै जोबजासिम नायबानो जाबाय स' आं नोंथांमोननि सिगाङाव दङ कमल दैमारि स' जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोनि HS थामहिनबा जायफोर फरायसाया हाई सेकेन्डारि फरायगासिनो बिथांमोना जुदि दासिमबो बिजाब जुदि बायनो हायाखैब्ला अब्ला नोंथांमोना दा सिन्था खालामनो गोनांथि गैया मानोना आसाम सरकारा बुक्सखौ दानिया फ्रि होगोन माने थामहिनबा HS हायर सेकेन्डारियाव जायफोर फरायसाफोरा फरायगासिनो दङ बिथांमोना दा आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा बिथांमोना बिजाबखौ फ्रिनो मोननो हासिगोन आसाम सरकारा 26 निफ्राय 28 सिम बे बुक्सखौ बिजाबफोरखौ नोंथांमोना फ्रिलि स्कुल कलेजनिफ्राय लांनो हागोन होननानै फोरमायनाय जादों स' नोंथांमोना गावबा गाव स्कुल कलेजाव थांनानै बिजाबखौ गावबा गावनि बिजाबखौ 26 मेनिफ्राय 28 मेनि गेजेराव लायनो हासिगोन नोंथांमोना गोबाव खालामलासिनो 26 मेनिफ्राय 28 मेनि गेजेराव बुक्सखौ नोंथांमोना गावबा गाव स्कुलाव थांनानै लाहैबानो जाबाय HS फरायसाफोरा थामहिनबा जायफोर फरायसायानो जा जायफोर गार्जेनानो जा नोंथांमोना जुदि HS माने हायर सेकेन्डारिनि एग्जामिनेशन बा रेजिस्ट्रेशन बा एडमिशन बा एकाडेमिक सार्टिफिकेट बेफोर गासैनिबो सोमोन्दै जुदि मिथिनो जुदि नोंथांमोना लुगैदोंब्ला अब्ला नोंथांमोना आसाम हायर सेकेन्डारि काउन्सिल एडुकेशना मोनसे हेल्प डेस्क माने मोनसे पेज बानायनाय जादों बे पेजाव थांनानै नोंथांमोना गावबा गाव सोंथिफोरखौ नोंथाङा थांनानै सिम्पली सोंनो हागोन नोंथांमोननो बे पेजखौ जोङो स्क्रिनाव दिन्थिना होनाय जाबाय बेवहाय नोंथांमोना फार्स्टलि नेम होनांगोन बेनि उनाव कन्टेक्ट नाम्बार होनांगोन बेनि उनाव इमेल होनांगन बेनि उनाव एड्रेस बेनि उनाव कुवेरिखौ नोंथांमोना गावबा गावनि सोंथिखौ लिरबानो जाबाय बेनि उनाव साबमिटआव थुना होबानो जाबाय साबमिटआव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे क्वेरि आइडि नोंथाङा मोनगोन आरो बे क्वेरि आइडिखौ लानानै नोंथाङा गावनि स्टेटासखौ उनावहाय चेक खालामनो हागोन स' नोंथाङा फिडबेकखौ चेक खालामनोब्ला नोंथांमोननो जों नै पेजखौ दिन्थिना होनाय जाबाय बे पेजाव थांनानै नोंथांमोना गावनि क्वेरि आइडिखौ होनानै साबमिट खालामबानो नोंथाङा नोंथांनि रिप्लाइनि स्टेटासखौ नोंथाङा नायनो हागोन केरेलायानो इन्डियानि मोनसे फार्स्ट स्टेट जाय स्टेटआ लकडाउननि समावबो HS क्लास 11 आरो 12 नि फाइनेल एग्जामखौ लकडाउननि समाव दिनैनिफ्राय जागायजेनदों बे एग्जामा 26 मेनिफ्राय जागायजेननानै 31 मेसिम सोलिगोन होननानै खौरां मोननाय जादों आसामाव COVID-19 नि स्टेटासा बांद्रायनिख्रुइ बांद्राय जागासिनो आरो बे बेलायाव आसामाव जुदि जोङो COVID-19 नि स्टेटासखौ नायोब्ला टोटेल केसा जादों 595 बिनिफ्राय डिस्चार्जआ जादों 62 बिनिफ्राय एक्टिभ केसआव दङ 526 बिनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 7 बिनिफ्राय माइग्रेटआ जादों 3 मैयानि दिनाव इन्डियाआव 7000 गोदान केसेस मोननाय जादों आरो बे बेलायाव इन्डियाखौ जुदि जोङो नायोब्ला टोटेल केस जादों 1,45,456 बिनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 4,172 बिनिफ्राय रिकभार माने बिनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जादों 60,706 आरो बेलायाव जोङो वर्ल्डनि नायोब्ला वर्ल्डआव जादों 55,90,376 आरो थैनायनि अनजिमाया जादों 3,47,915 आरो रिकभार माने एगारनायनि अनजिमाया जादों 23,66,700 आसामनि बोथोर बिगियानिया होनदों जे आसामाव जे फैगौ 5 सानसिम बारहुंखा एबा नखा हागासिनो थागोन स' नोंथांमोना जाहाथे गावबा गावनि न'आव ओंखारालासिनो गावबा गावनि न'आव मोजाङै सेफ जानानै थायो जायफोर मानसिफोरा साख्रि नागिरगासिनो बिथांमोना मोनसे मोजां खौरां जे Amazon'a 50,000 साख्रि फोसावदों आरो बे साख्रिखौ मोननो थाखाय नोंथांमोना 1800-208-9900 बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन लोगोसे नोंथांमोना गावनि रिज्यूम माने बाय'डाटाजों लोगोसे नोंथांमोना क्वेरिबो खालामहरनो हागोन आरो बेखौ नोंथांमोना क्वेरि खालामनो जुदि नांगौब्ला नोंथांमोना seasonalhiringindia@amazon.com बेवहाय नोंथांमोना
नोंथांनि बाय'डाटाखौ सेन्ड खालामहरनो हागोन आरो एबा नोंथाङा गावनि कुवेरिखौ सोंहरनो हागोन। बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव टोटेल 1081 पस्ट ओंखारदों आरो बे दा लिंकआ एक्टिभेट जाबाय। नोंथांमोना गावबा गावनि इडुकेशन क्वालिफिकेशनखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि जोङो लिंकखौ डिसक्रिप्शन बक्सआव जोङो होखानाय जाबाय। स' नै भिडिअनि गेजेरजों जा जों खौरां सावरायबाय नोंथांमोना थारैनो मोजां मोनदोंब्ला जोंनि भिडिअखौ लाइक होनो बावनो नाङा आरो शेयार खालामबि आरो जोङो निउ टारगेट 20 लाइक खालामदो नोंथांमोना बेखौ जेन फुलफिल खालामहैयो। स' गाबोन थाबैनो बेबायदि गोनां खौरां लानानै नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनानै नै भिडिअनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। स' गोजोन्थों।